बावहाय जाय मानसिया 50-50 होननानै प्रनाउन्सियेसनखौनो होनो रोङाखै, 50-50 होननो, बेबायदि मानसिया समाजनि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबायदि लिडार जागोन आं बुंनो हाया। 17 बोसोराव गुन्दा राजसो खालामदोंमोन, खुनु डेम'क्रेसि गैया। They don't have any principle of democracy, not discipline. बिसोरो डिसिप्लिन नङा, जायनि जाहोनाव डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलजों थांनो रोङैखायनो दिनैनि दिनाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा प्रिन्सिपलजों दावगालांदों बेखौ बिथांमोना सहायनो हायाखै। जोंनि आसामनि थाखाय बा बिटिसिनि थाखाय मोनसे देरगासाना सान, मानोना बे सानावनो जोङो गिनिज बुक अफ रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ 10 लाख दंफां गायनायनि गेजेरजों। जोंनियाव 100-200 हेक्टर हा जोङो गायगोन गाबोन। गतिके बेफोरबायदि खामानियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनगोन निस्सय, आरो बेयो स्पेसियेलि जोंनि बिटिआर हालामनि थाखाय देरगाथावना बाथ्रा जानानै थागोन। बे गिनिज बुक अफ जिथु रेकर्ड, बे रेकर्डखौ खालामनो थांनायाव नोंथांनि हाग्रा बिफाननिफ्राय बेसेबां बे साक्सेसफुल जायो? साक्सेसफुला डेफिनेटलि जाखागोन, मानोना थांनाय जोङो 10 साननिख्रुइबो बांसिनखौ जों प्रिपेयार खालामबाय थादों। गासै जोङो 10 लाख दंफां फुलि गायगोन। साक्सेसफुल जानाया निस्सय जागोन गायनाय, नाथाय मेइन खोथाया गायनोथ' जों हाजोबगोन, खिन्थु बेखौ मेनेजमेन्ट खालामनायनि बेलायाव माखासे मैदेर बायदिसिना फैनानै हयथ' माबायदि अनिस्थ' खालामो जों नायनोसै। गायनानै साक्सेसफुल जानाया 100% सियर। आइजो गांखं बिपिएफनि माबाखौ आंबो खोनादों एसे, बावहाय जाय मानसिया 50-50 होननानै प्रनाउन्सियेसनखौनो होनो रोङाखै, 50-50 होननो, बेबायदि मानसिया समाजनि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबायदि लिडार जागोन आं बुंनो हाया। आरो बुंनो रोङै मानसिया बा जेबो माने खुनु गुदि गिजि बिजौ गैयै मानसिया जाखिनि बाथ्राखौ बुंदों, बेफोरबायदि मानसिनि सायाव जोंनि समाजा सोनारनानै थानो हाया। मानोना जों मिथिगौ बिथांमोननि दिनाव जौ जुवा ड्राग्सजों गफबना थानायखायनो दिनैनि दिनाव सान्तिखौ बिथांमोना सुखुवा। आंहाथ' दाउट दङ बिनि न'खरनि फिसा फिसौखौ बिपिएफनि दिनावहाय माबायदि साबधानता होदोंमोनथाय, आं सोंखारिनो थांनो नागिरा, खिन्थु बिथांमोननि समाव हमनानै ला जोंनियावहाय दैजिं फेस्टिभेल जायोबा, दैजिं फेस्टिभेलाव ओरैबायदि सेंग्रा सिख्लाफोर थैयोमोन जौ लोंनानै, ड्राग्स जानानै, जुवा गेलेनानै बायदिसिना खालामनानै कोटि कोटि थाखा लस खालामदोंमोन। बेनिख्रुइ बयनिख्रुइ माने दुखुनांथावनिसिन उदाहरन जों मा होबावनो। जोंनि बे बड'लेण्ड हादाबाव नाय, गुबुन जायगानिख्रुइ बड'लेण्ड एरियायाव बांसिन ड्राग्स एडिक्टेडनि जानायनि कारना जादों बिपिएफनि मिसगाइडेड मिसरुल। मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव गुन्दा राजसो खालामदोंमोन, खुनु डेम'क्रेसि गैया। They don't have any principle of democracy, not discipline. बिसोरो डिसिप्लिन नङा, जायनि जाहोनाव डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलजों थांनो रोङैखायनो दिनैनि दिनाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा प्रिन्सिपलजों दावगालांदों बेखौ बिथांमोना सहायनो हायाखै। मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, गोदौनाय दैयाव जेब्ला एम्बु बंलाया बा नाखौ गारसनगोन बेवहाय बिगुरा गुखायो। गतिके हाग्रामानि माबाया दा हालोदा बिदि जानानै दङ।